हेलो लोगोफोर जायफोर फरायसा बिथांमोना देग्लाय अर्था 2020 बोसोराव आन्डार ग्रेजुएट आरो जायफोर पोस्ट ग्रेजुएट आर्ट्स साइन्स कमार्स खालामगासिनो दङ बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशन गुसुङै DHE आ गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय स्कलारशिपनि नटिफिकेशन फोसावदों। बे स्कलारशिपनि गेजेरजों आन्डार ग्रेजुएट फरायसाफोरनो 300 रुपिस आरो पोस्ट ग्रेजुएट फरायसाफोरनो 500 रुपिस पर मान्थ होगोन होननानै फोरमायदों। तो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय माखासे एलिजिबिलिटिनि गोनांथि दङ। स' बिदिब्ला सोर बेखौ एप्लाइ खालामनो हागोन, मा डकुमेन्ट्स नांगोन, लास्ट डेट गासैखौबो आं बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। तो बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांदो। बिदिब्ला आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउट्युब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खाथियाव नुनाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौ नुनो मोनदों। नैबे जाबाय DHE थिंजायनिफ्राय ओंखारनाय नटिफिकेशन। बेवहाय फोरमायनाय दङ नोंथांमोना क्वान्टाम अफ फाइनान्शियल एसिस्टेन्स बेवहाय फर UG कर्सनि थाखाय 300 पर मान्थ करि आरो बेनिफ्राय PG कर्सनि थाखाय 500 पर मान्थ करि होनाय जागोन। तो बिदिब्ला बेवहाय माखासे एलिजिबिलिटि दङ। तो बिदिब्ला माबायदि एलिजिबिलिटि बेफोरखौ आं नोंथांमोननो गासैखौबो फोरमायनानै होगोन। तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो। DHE अर्थात डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशना फोरमायनाय बायदिब्ला बे स्कलारशिपनि मुङानो जाबाय कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप स्किम 2020 आरो बेखौ बैफोरबायदि स्टुडेन्टआसो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोनाखि आन्डार ग्रेजुएट खालामगासिनो दङ आरो जायफोर बिथांमोना पोस्ट ग्रेजुएट खालामगासिनो दङ बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय बिनि जितु एप्लाइ प्रसेस बे गासैबो अनलाइन जागोन। बेनिफ्राय बिनि लास्ट डेट थागोन 3 नभेम्बर 2020 सिम। अर्थात 3 नभेम्बरनि सिगां सिगां नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो। स्कलारशिपनि मुङा नोंथांमोना बेवहाय नुदों कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप स्किम 2020 बेवहाय नोंथांमोना नुखादों। बेनिफ्राय अर्गानाइजेशन मुङा जाबाय डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशन आसाम। बेनिफ्राय एलिजिबिलिटि थानांगोन नोंथांमोना आन्डार ग्रेजुएट नङाबा पोस्ट ग्रेजुएट जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय फाइनान्शियेल एसिस्टेन्ट नोंथांमोननो बेवहाय होनाय जागोन। जायफोर बिथांमोनाखि आन्डार ग्रेजुएट अर्थात BA BSc BCom खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय 300 पर मान्थ करि मासाव 300 रां करि होनाय जागोन आरो जायफोर बिथांमोना PG अर्थात पोस्ट ग्रेजुएट एबा मास्टार डिग्री खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय 500 करि मासाव होनाय जागोन। दानिया बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय माखासे एलिजिबिलिटिनि गोनांथि दङ। तो नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो मा एलिजिबिलिटि दङ। बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि आन्डार ग्रेजुएट अर्थात डिग्री लेभेलाव बेखौ एप्लाइ खालामनो नागिरो तो बिथांमोना बिदिब्ला हायार सेकेन्डारियाव बिथांमोना 60% मार्क्स लानाय जानांगोन, अब्लासो बिथांमोना डिग्री लेभेलाव बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोनाखि PG अर्थात पोस्ट ग्रेजुएट लेभेलाव बेखौ एप्लाइ खालामनो नागिरो बिथांमोना 60% मार्क्स लानानै डिग्रीखौ कमप्लिट खालामनाय जानांगोन। अर्थात BA BSc BCom आव 60% मार्क्स लानाय जानांगोन, अब्लासो बिथांमोना मास्टार डिग्रीआव बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां सिगां माखासे खोथाखौ मोनथिनानै ला। नोंथांमोना जुदि बेवहाय जायखिजाया डिग्री एबा मास्टार डिग्रीआव जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नागिरोबा नोंथांमोना 2020 आरो 2021 बेचनि जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। अर्थात नोंथांमोना देग्लाय जुदि एडमिशन लादोंब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा डोमिसाइल अफ आसाम जानांगोन, नोंथाङा आसामनि थागिबि जानांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जितु एकाउन्ट दङना जितु पासबुक दङ नोंथाङा बेयो आप टु डेट जानाय जानांगौ। अर्थात बे बर्तमान अक्ट'बर दानसिम नोंथांनि आप टु डेट थानाय जानांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय बेवहाय लिरनाय दङ स्कलारशिप सेल बि डिसबार्स थ्रु DBT अर्थात डाइरेक्ट बेंक ट्रान्सफार खालामनाय जागोन। जायफोर बिथांमोनाखि बेवहाय क्वालिफाइड जागोन बिथांमोननि जितु मानि बे मानिखौ डाइरेक्ट बेंक ट्रान्सफार खालामनानै हरनाय जागोन। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मोननैसो मिथिनो गोनां खोथाया बेनोमोन। तो नोंथांमोना बेखौ डिटेल्सआव नायनानैबो लानो हागोन। आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै नोंथांमोना बेनिफ्राय चेक खालामनानैबो लानो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन, मा डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो। आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि PRC जायखौ बुङो पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट, बेखौ नोंथांमोना DC नङाबा SDO निफ्राय लानाय जानांगोन, बेखौ नोंथांमोना होनांगोन। बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना बबेयावहाय नोंथांमोना बबे कलेजाव बबे इनस्टिट्युटआव फरायगासिनो दङ नोंथाङा बेनि सार्टिफिकेट फ्रम द रेजिस्टार हेड अफ द इनस्टिट्युट बेनि गांसे सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय जितु फाइनेल मार्कशीट दङना नोंथाङा जितु हायार सेकेन्डारि पास खालामना नोंथाङा जुदि डिग्रीआव बेखौ एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोना हायार सेकेन्डारिनि मार्कशीटखौ होनांगोन आरो जायफोरानोखि पोस्ट ग्रेजुएट खालामगासिनो दङ बिथांमोना डिग्रीनि मार्कशीटखौ होफानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना फट'ग्राफ विथ सिगनेचार अफ द केन्डिडेट नोंथांनि जितु फट' आरो सिगनेचार थानाय फट' नोंथांमोना बेवहाय होफानो। नोंथांमोना जुदि बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो लुगैब्ला नोंथांमोना सिगाङावनो DHE नि बे जितु अफिसियेल वेबसाइट बेवहाय नोंथांमोना थांनांगोन। तो बिदिब्ला बेवहाय एप्लाइ खालामनायनि सिगां सिगां नोंथांमोना जुदि बे वेबसाइटआव सिगाङाव रेजिस्टार खालामाखैब्ला नोंथांमोना बेवहाय रेजिस्टार खालामनानै लानांगोन आरो जुदि नोंथाङा रेजिस्टार खालामबायब्ला बेवहाय लगइन खालामनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। तो बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय जुदि नोंथाङा सिगाङावनो रेजिस्टार खालामखानायब्ला तो बिदिब्ला बेवहाय लगइन खालामनानै नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनानोखि बेवहाय सिगाङाव रेजिस्टार खालामाखै तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे एकाउन्ट बानायग्रोनानै लानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों अनलाइन रेजिस्ट्रेशन बेवहाय नोंथाङा बेवहाय इउजार आइडि नोंथाङा मा इउजार आइडि मा नाम लाखिनो लुबैदों नोंथांमोना बेवहाय
लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय फार्स्ट नेमखौ होदो बेनिफ्राय मिडल नेम दङब्ला मिडल नेमखौ होदो बेनिफ्राय लास्ट नेमखौ होदो बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय डेट अफ बार्थ होदो बेनिफ्राय कमिउनिटि होदो कमिउनिटिखौ सेलेक्ट खालामदो सेल्फ मबाइल नाम्बार गावनि जितु मोनसे मबाइल नाम्बार दङ बेखौ होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव सिकिउरिटि कोड दङ बेखौ बेयाव फिलआप खालामनानै होदो बेनिफ्राय गाहायाव रेजिस्टार नाव दङ बेखौ रेजिस्टार नाव खालामनानै होब्लानो जाबाय बेखौ खालामखांनायनि उनाव मोनसे नोंथांमोना जितु बेवहाय इउजार आइडि होदोंमोन ना बे इउजार आइडिखौ नोंथांमोना बेवहाय लगइन खालामना लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नुदों जितु आइडि मोनबाय आरो पासवर्ड मोनबाय बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय एन्टार खालामोब्ला बेवहाय नोंथाङा डाइरेक्टलि वेबसाइटआव थांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय अब्लाना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला अनलाइन खालामोब्ला आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांनि बन्धु लोगोफोरनोबो शेयार खालामहरदो मानोना नोंथांनि बन्धु लोगोफोराबो बेफोरबायदि सुबिदाखौ लानो हायो।